बे मागो दमासियाव बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आंनि मिजिं नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव बयबो जै मैहैनो दङ आरो मागोनि फिथा सावनायाव खिजानि नोंथांमोना मुखुब जानानै दङ, बेदर एवनायाव मुखुब जानानै दङ, बेदर सावनायाव मुखुब जानानै दङ, ना सावनायाव मुखुब जानानै दङ। सोरबा बहाबा मेथाइ खनहैनो थियारि जादों, सोरबा बहाबा मोसाहैनो थियारि जादों, सोरबाबा गावनि रोंगौथिखौ बुहुमनि बिखायाव दिन्थिनो थाखाय जानजि खाफ्रादों। आंनिबो नोंथांमोननिसिम बोर सारस्रिनायखौ हरनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोननि मिजिं आरो सिमांफोरा गासैबो जाफुंजोबो। आंबो गोदान मोननैसो हाबाफारि लादों बे मागो दमासियाव। नाथाय आंहा मोनसे दुखु जादों बे समाव। बे जाहैबाय जोंनि महरगिरिफोरखौ लानानै आं गोबां महरगिरिफोरखौ फन खालामनानै मागो दमासिनि वाइस खालामहरदोंमोन, नाथाय दुखुनिसो फिननाय मोनफिनदों आङो। मानोना सोरबा बुंदों, मा बुंबावनो आदा, मा बुंबावनो फंबाय, बे मागो दमासियाव बेदर फुवासे बायनो फैसा गैया। बे जाबाय जोंनि निखावरि महरगिरिफोरनि फिन बुंहरनाय राव। मा बुंनो आदा, बे गोजां बोथोराव मोजां जि गांसे जोमनो फैसा गैया, बहानि बेदर बायना मोनजानो। बे मागो दमासियाव मास मोननै मोनथामनिफ्रायनो माइरं गैया, बहानि बेदर मोनजानो। बिदि आलाय सिलाया जोंनि बिटिसिआव मानो जानो मोनखो? जोंनि हारिमुनि मावथिफोरा बिटिसिआव बिब्दि आलाय सिलाय मानो जानो मोनखो? बयबोथ' नुदों जोङो फैसा गारदों बिटिसि गभर्नमेन्टआ। ना मोननाङियावसो थांखो, ना मोननांगौसो थांखो फैसाफोरा? रावबो आन्दाज मोनाखै दासिमबो। नै दा फैयै 5 बोसोर जानोसै, लास्ट फाइनान्सियेल इयार। बे जोबथा इयाराव हारिमुनि थाखाय गोबां फैसा दङ। बे फैसाफोरखौ दासिमबो लिस्ट बानायनानै दासिमबो फोस्रावाखै सोर मोनगोन। नाथाय बेखौ मास मोनसेनि उनाव फोस्रावबा बेखौथ' बै जायनो होदों, जायनो होगोन बिथांमोनाथ' बे फैसाखौ मोननाय नंला, बे अनसुंथाइखौ मोननाय नंला। सोरबाबा सिनेमा बानायनो थाखाय एप्लिकेसन होदों, सोरबाबा वर्कशप बानायनो थाखाय एप्लिकेसन होदों, सोरबाबा थियेटारखौ मोजाङै दाफामनो थाखाय एप्लिकेसन होदों। बिथांमोनाथ' बेफोरखौ मावनो हानाय नंला, मानोना बियो नेक्स्ट सरकारावसो जासिगोन। नेक्स्ट सरकाराव जुदि नै दानि सरकारा फैफिनाबा, बेफोरबायसा बाजेटआ जुदि बै समाव थाहैयाबा, बिथाङा जुदि बिटिसिनि सिबा जुदि सोलायनानै बुङोब्ला आं बे बेसादखौ मावा, आं बे फैसाखौ होआ ओरै होननानै बुङोब्ला अब्ला मा जागोन? दा ओंखायनो जायनो बिथांमोना नै दानि सरकारा होनो होननानै सानदों, आंनिबा दानो लिस्टखौ बरनना हरनांगौ आरो खामानि मावनो थाखाय सुबिदा होनांगौ। मानोना थगाय थसिखौ बर' माहारिया सैखाया, बेखौ बयबो लिडारफ्रा मिथिगौ। जाय थगायगोन बियो जेनगोन, आरो जाय थगायदोंमोन बियो जेनदोंबो। जाय कालसारनि मानसिखौ थगायगोन बेथ' पाप नांखागोनखा। खारन बर' हारिमुवासो, बर' कालसारासो बर'खौ बुहुमनि दरबाराव सिनायथि होनायाव सिगां लांगासिनो दङ। आंथ' बुंनो सानदों, थुनलाइनिख्रुइबो सिगाङाव दङ बर' हारिमुवा, बर' माहारिखौ सिनायथि होनायाव बुहुमनि दरबाराव, भारतनि दरबाराव। आसामनियाथ' मोनथिखाजोब्बाय, आसामनिफ्राथ' मोनथिखाजोब्बाय बर' कालसारखौ माबायसा धोनि जोङो कालसाराव। दा बे कालसारखौ जुदि अननायाव एसे थोब्ले माब्ले खालामोबा, बे हारिमुनि सोद्रोमाफोरखौ जुदि नायफिनाब्ला, सोरबा बेराम जादों थैनो गोनाङाव नायहैब्लाथ' जानाय नङा। नोंथाङा मानसिखौ फोथांना लाखिनो गोसोब्ला
एसे आन्दाज मोनब्लानो सोरबा जुदि नोंथांनो एप्लिकेसन हैदोंब्ला नोंथाङा थाबैनो बेखौ होनायनि बेबस्था लानांगौ। आरो बेरामनि थाखाय इमारजेन्सि माने मेडिकेलाव जेरै इमारजेन्सि थायो गभर्नमेन्टफोरावबो इमारजेन्सि थानांगौ जे सोरबा आर्टिस्टआ बेराम जादों फटनो फैसाखौ हर सप्तासेनि गेजेरावनो हरनो हानाय बा बिनि अनसुंथाइखौ हरनो हानाय ओरै जाना थानांगौ। मानसिया एकदम 90% गैखाला 10% दङ बिब्दियाव जुदि हामबोआबा नोंथाङा 1 करोड़ गारबाबो लाब गैया। आं गारदोंमोन होननानै नोंथाङा मुं लानो हागोन नाथाय मानसिखौ दि लाबोफिननो हानाय नङा बिनि जिउखौ दि नोंथाङा लाबोफिननो हानाय नङा। बेसेबा सम्पति मोजां सम्पति मोनसे जोंनि बर' माहारिनिफ्राय गोमालांगोन नोंथाङाथ' आन्दाजानो गैया। दा भानुमतिखौनो बुंबाय आङो हामबोसिगोन होननानै खोनादों। जुदि हामबोगोनबाथ' मोजाङानो जाबाय। जोंनि बर' माहारिनि सासे दावगाफुनाय देंखोगिरिमोन बिथाङा। आरो बिदिनो गोबां दङ बेराम जानानै गोग्लैसोना थानाय बर' माहारिनि गेजेराव गोबां रोंगौदामसाफोर दङ। बिथांमोनखौ आंनिबा गावबागाव लकेलनि MCLA खौ जोंहा प्रमद बर' सारा एकदम स्ट्रंलि डाइरेक्सन हरनांगौ जे बेराम जादोंबा लोगो लोगो नायनायनि बेबस्था खालाम, मोनजायाखैबा जाहोनायनि बेबस्था खालाम। खारन हारिमुनि मावथिफोर नङाबा बर' हारिखौ बुहुमनि दरबाराव सिनायथि होनाया जोबोद गोब्राब। आरो फारसेनिफ्राय बुंनो थाङोब्ला मोनसे जारिमिन दिल्लीयावथ' नुबाय मोसानायखौ बांसिन नायखोना बुहुमा मोसानायखौ बांसिन नायखो बे कालसारफोरखौ बांसिन नायखो ना सोरनिबा डायलगखौ बांसिन खोनासंखो। लाइकआथ' मोसानायनिखौसो लाइकआ बांसिन फैबाय इउटिउबफोराव कालसारासो लाइक फैबाय बांसिन। अब्ला जोङो दिल्लीयाव मा देखायहैखो बर' हारिनि बै गोहोखौ सोर देखायहैखो बेखौथ' बर' हारिमुनि मावथिफोरासो देखायहैबाय। आसामाव सोर देखायबाय दं सोर स्ट्रं जाबाय दं बे उननि खोथा। खिन्थु जों गुबुनाव आसाम बारनानै नोंथ' सिलाइ बन्दुकजों लाना थांनानै बर'नि गोहोखौ देखायनो हायाना। आसामाव हागोन नोङो हाग्रायाव थाखुमा खिन्थु नोङो गुबुन जायगायावथ' हाया। बेयाव जोङो कालसारानो देखायखानांगोन। ओंखायनो आं गंग्लायै आर'ज गाबबावदों फिन जाहाथे बर' रिंगुदामसाफ्रा ओंखामनि थाखाय गाबनो नाङा, जिनि थाखाय गाबनो नाङा, बेरामनि थाखाय गाबनो नाङा बेखौ नायफिननांगौ। बिनि थाखाय आङो आरो खनसेबाव प्रमद बर' सारखौ गंग्लाय खावलायहरदों बेखौ नोंथाङा एसे गोसो होनानै नायदो। मिथिं दावथिङाव जेसेबां खरस खालामदों बिनिफ्राय एसे माइनास खालामनानै बे कालसारनि मावथिफोरखौ नायनायाव खरसा खालामदो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ आं दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिमुनि जै बर' हारिनि।